जे नैबे पावार प्लेन्ट जे जागोन बे पावार प्लेन्ट जानाय जायगाखौ जों आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे बेवहाय न' मोनसेबो थांनाय नङा बा बेयाव दा माखासे सावरायनायनि गेजेरजों बेयाव बारिफोरखौबो जोङो हमथानानै लाखिनो हानाय बे पर्यायावहाय फैदों। दा खोथाया जाहैबाय जे माखासे मानसिफ्रा बेवहाय एकदमबारे राजनिति मुलाम्फा लानो थाखाय माखासे बेले बेजे जोङो बुंफैनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों जे मोनसे समाव बावैसो सिगां प्रमिला रानी बायदेवआ बिथाङा बेवहाय फैनानै गोबां रोखोमनि बायदिसिना बाथ्राफोरखौ जों बुंनो नुदों। दा जों बिथांखौ मोनसे आं थोंजोङै सोंनो लुबैदों जे बिथाङा जे मन्थ्रि जाबाय थादोंमोन बे मन्थ्रि जानाय समावहाय जोंनि पर्बजरायाव खेबबैसो बिथाङा आगान होफैया आरो बिथाङा जोंनि बे पर्बजरा बा बासबारि हालामावहाय माबा मोनसे मावनानै होलांदों नामा? बिथाङा जोंनि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बबेबा मोनसे लामायानो होन बा बबेबा मोनसे न'आनो होन माबेबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि बिथाङा बे मन्थ्रि थानाय समाव बे जोंनि ओनसोलाव खालामफैदों नामा? दा दिनैहाय बिथाङा फैनानै बायदि रोखोमनि जे आरजाथावै बाथ्राफोरखौ बिथाङा गाव स्वयं फरेस्ट मिनिस्टार जानाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय जोंनो हानि जेबो लेखा प्रयजन नाङा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंफैनाया जोबोद लाजिनांथाव। आरो नै दाखालिसो जोंनि पर्बजरानि जे MCLA बिथाङा मुनमुन ब्रह्म बिथाङा बेयाव फैनानै माखासे खोथाफोरखौहाय बिथाङा बुंलांदों जे बिथांमोननि समावहाय जे रामदेबनो जे हा होदोंमोन बे रामदेबनो हा होनायखौ बिथाङा मा लिजआव होदों बा जखन थखन बिनिफ्राय लाफिननो हागोन बा नैबे सरकारा मानो लाफिनाखै बेफोरबायदि बिथाङा बे गामियाव थांनानै बायदि रोखोमनि खोथा थुनज्रोलायहैदों। दा बिथांखौ जों थोंजोङै बुंनो सानो दा बेयावहाय जों रेकर्डखौ मोनदों 2014 सननि 31 अक्ट'बराव बिथांमोना टटेल 3828 बिगा आनिफ्राय सारि खाथा 15 लेसा बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। बेयावहाय दङ बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। बेवहाय थोंजोङै माबानो थिनहोदों पतन्जलि जगपीठ पतन्जलिनि नामाव टटेल 3828 बिगा सारि खाथा 15 लेसा हाखौ बिथांमोना डाइरेक्ट एलटमेन्ट होदों। जे बेयाव बिथाङा दिन्थिदों जे बबेयावहाय लिजआव होनाय आरो माब्ला बेयावहाय लिरनाय दङ बे लेखाखौ बिथांमोना दिन्थिदों। जखन गोसो जायो तखनजों लाफिननो हानाय बिथाङा जोंनो देखायफैदों। दा बे आरजाथावै खोथाफोरखौबो बेयाव थुनज्रोलायफैनानै जोंनि ओनसोलावहाय बेबायदि गुलाय गुजाय खालामफैनायखौ जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बेयो जाथावथाव नङा। सासे MCLA नि दायथ'आ मा? सासे MCLA नि दायथ'आ बे ओनसोलावहाय माबोरै डेभेलपमेन्ट खालामगोन माबोरैहाय जों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बेंनो हागोन दा बिनि थाखाय बिथांमोना मोजां परामर्श होनांगौ। जों बुङाखै जे बेयाव एकदमबारे जाथारनानै बेयाव न' बां सिफायनानै जानांगौ सोरनिबा बारिखौ सिफायनानै जानांगौ जों बेखौ लुबैयाखै। जे जों सावरायनायनि गेजेरजों जों माबोरैबा थिग खालामनो हाया बेखौ जोङो सावरायनांगौ। खिन्थु बिथांमोना डाइरेक्ट बेवहाय मोनसे राजनिति मुलाम्फा लानो थाखाय बे ओनसोलखौ दावराव दावसि खालामनायाव बिथांमोना खिलु फैदों होननानै जों सानो। मानो होननानै बुङोबा बे दिनै BPF निफ्राय खुनु एजेन्डा गैला। बिसोरना राजनिति खालामनांगौनि खुनु एजेन्डायानो गैया। जेराव माबा मोनसे जुदि एसे माबा जायो बेयाव मोजांबो बुजिया बिसोर गाज्रिबो बुजिया फैनानै डाइरेक्ट बेवहाय थुनज्रोलायफैयो। आरो जों मिथिनो मोननायावहाय बिथांमोना नैबे गामियाव मोनसे खोथा बुंफैयो आरो अफिसाव मोनसे खोथा बुङो। सार्केल अफिसावहाय थांनानै बिथांमोना बुंहैबाय जे न' बाङाल' एसे एरखेनानै जायोबा मोजां आरो बेयाव फैनानै जानो नाङा होननानै बुंफैयो। दा जों बेफोर खबरखौबो जों मोनबाय। दा नंखायनो स्थितिया मोनसेल' जानांगौ जे नोंथांमोना जे ओनसोलनि डेभेलपमेन्ट जुदि मावनो लुबैदोंब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरजों मोजाङै परामर्शजों मोजाङै खामानिखौ मावलांनांगौ। दिनैहाय BPF नि समाव खुनु लामा दोंसे बिथांमोना मोजाङै मावलाङाखै। खुनु स्कुल मोनसे मोजाङै मावलाङाखै। दा दिनैहाय जोंनि बे बर्तमान सरकारा जों बे जायफोरनाखि लामा दंग'फ्रा जोङो जथेस्थ' जों मोजां लेभेलाव जों खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना बेखौ नुनानै दा दिनैहाय बोरै जोङो BPF राजनिति हान्जा खालामनो हायो बेखौ दिनैहाय
जेरै मेरै एरैहाय खोथा बुंफैलाबायनायखौ जों नुदों आरोखि। दा नंखायनो आङो बुंनो सानो जे बिथांमोना पर्बतजरा ओनसोलाव जे मोनसे लामा मोजां जे मावनो हायाखै, मोनसे दंग' मावनो हायाखै, मोनसे स्कुल बिल्डिं मोनसे मावनो हायाखै, दा बेखौ लाजिनानै दिनै बिथांमोना माने डेभेलपमेन्ट जानो थांनायफ्रावबो बिसोरो होबथानायनि खामानिसो मावगासिनो दं। जों बेखौ बाख्नायदों बा साबायखर बावो जे बिटिसि एकर्डनि जोहैयै बिथांमोना पर्बतजराव मोनसे साब डिभिजन लाबोदों। बेखौ जोङो हाग्रामाखौ जों धन्यबाद होयो। खिन्थु बे नङा जे साब डिभिजन खालामनानै बिल्डिंल' लुनानै दोनलांनाया बेबो थिग जायाखै। बिथांमोना साब डिभिजननि बिल्डिंखौ लुलांबाय, खिन्थु बिथांमोना बेवहाय खुनु मोनसे पस्टखौ बिथांमोना क्रियेट खालामनानै गालाङासै। 17 बोसोराव खुनु डिपार्टमेन्ट बिसोरो थिग खालामनानै गालाङासै। एसडिअ सिभिलनि अनगायै बेवहाय खुनु डिपार्टमेन्टआनो गैया। गासिबो आइसि हिसाबै खालामनानै दं। दा बे बुस्थुखौ जों दिनैनि नैबे सरकारा सावरायगासिनो दङ जे माब्रैहाय बे साब डिभिजनखौ फुल प्लेजेड खालामनो हायो।